दानो आंनो बिनि न'खरनि गासै डिटेल्सखौ नांजोबगौ दानो राइट नाउ जागोन सार गो ओइ नोंसोर स्टप बेयाव लाखिलाय लाखि ओमफ्राय मा होनदोंमोनलाय आरे मिथिखागौ आं ओंखार मोनथिखागौ नङा आं जा बुंदों बेखौ हले गोसोआव लाखि अके बस गोसोआव लाखिगोन फार्स्ट मामोनलाय देलाय बुंलाय आरे आइ नो खनबेसे खोन्थानांगौ नों बेखौनो फार्स्ट जेब्ला आं बेखौ लोगो मोनगोन अब्ला बेखौ हाक खालामग्रोनांगौ राइट राइट आरो बिनि उनाव लासै गोबाख्रबना लानांगौ आरो गोब्रासिम हाक खालामनानै बिनि गुस्थियाव किस खालामनांगौ नङा होमबा गुस्थियाव नङा फाग्ला खाफालावसो अ येस आं बावदोंसोमोन मा इडियटलै नोंबो सासे अके नो प्रब्लेम आं फोरोंफिनसै मोनथिबाय ओरैजा हमनानै खाफालाव नोंखौ हाथालालां गाखो दोनलांसै नोंखौ दुग्गामारा फोरोंबा बाराद्राय माबा जायो थौ दिनैना बेसेबां जाखो 5,500 बस 5,500 नाथाय दिनैफ्राय मालाबो लदा बुं मिथिबाय अके बस न राङा आयु मासे साफा सिख्लालै ओइ बस बिथिं नालाय वाह बेफोरसो सिख्लाब्रा जाय बुस्थुफ्रा जेराव थानांगौ बेयावनो दंजोबथारो माथो नायहरलाय लानां बेखौ Stop! Tahan dari! Hari itu! Yes, Dad. Okay, Dad. थांगासिनो दं आं नाथाय दिनै मोनसे खामानिखौ आद्रा थानाय बायदि मोनबाय आं Okay, Dad. लाबो बेखौ फै माबा फै थौ माबा मा खालामनाय जाखो बेफोरलाय मा खालामनो नागिरदों नोंसोर आंखौ ओइ मा खामानि जादों बेलाय हगार होनदों ना नों सोर मा नांगौ नोंनो आं बुंदों सिख्लाखौ मोजाङै मोजां हगारनोबा हगार नङाब्ला मा खालामनो ब्लाडि इडियट रकेट आइडि दिनैनिफ्राय आरो बिदि खालामबावोब्ला आइडि स्काट बस बुंसै नामा आरो हेइ मानसिखौनो मोनासै बे बेखौल' मानो नांगौ थांजो थौ बिदिबालाय थौ गाखोदो जागोन
थेंक इउ जेबो नङा दे बेफोरलाय जाखायो दे बिदिबालाय आं थांसै दे रुथुलाय मा नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होलांलाय दे ला 78961 70708 जागोन दे